मोनसे दुखुनांथाव जाथाय उदालगुरि जिल्लानि माजबादनि पलास बस्ती गामियाव ट्रेक्टरनि जाब्रबथायाव सासे हिनजावसा गथ'नि जिउ खहा जानाया ओनसोल नाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों। मिथिनो मोननाय बादिब्ला जेब्ला बियो माजबाद गेलाबिल गामियाव गावनि बिमाजों साइकेलजों न' फारसे थांगासिनो दंमोन अब्ला गोदानै लुजानाय आसाम माला लामानि साखाथियाव गंसे ट्रेक्टरा उननिफ्राय सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव बिमाया लामानि सेराव गोग्लैदोंमोन आरो 6 बोसोरनि हिनजावसाया ट्रेक्टरनि साखानि सिङाव गोग्लैनानै जिउ गोमायो। जाथायनि उनाव ट्रेक्टरा जायगानिफ्राय खारखोमालाङो। जाथायनि गोबाव समनि उनाव जेब्ला जायगानि सुबुंफोरा फैयो आरो माजबाद पुलिस थानायाव खौरां हरो अब्ला माजबाद पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो गथ'नि गोथै सह'खौ पुलिस थानासिम लाबोयो। बे समावनो माजबाद पुलिसा फोरमायोदि जाथायनि उनाव खारखोमानाय ट्रेक्टरखौ नागिरनो थाखाय ओनसोलाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। माजबादनिफ्राय जतिनाथनि रिपर्ट, NBT लाइभ।